आं रौता ब्लकनि प्रेसिडेन्ट जे दिनै जों इउपिपिएलनि सरकारखौ जों फोजोबस्रांनो थाखायनो जों दले बले कर्म हाला खुंदों। आं बे दानि थाबाय थानाय सरकारखौ आङो खोब थाबैनो बायगोन होनना आसा फारिदों आरो खिन्थु जोङो जि दा 75 रां होगोन होननानै बिथांमोना बुंनायाव 25,000 रां होनायनि अनसुंथाइ मोननायनि उनाव बिथांमोना मोनला होननानै आंनिफ्राय आसा फालिनाय दं। जोंनि सिगांनि पुराना बिपिएफआनो मोजां आरो बे मोजांखौनो हांख्रायनानै बयबो लुबैफिननानै लोब बाहागो लादों दिनै आइजो माहारिफ्रा। बे जयेनल' जाबाय थानाय माने जोंनियाव जयेन जाफैनाया जाहैबाय जे दिनैनि दिनाव जों फैथारगोन होननानै थिरान थांखि लाखानायाव बिथांमोनहा आरो रावबो सोलाय सोल' खालामनाय नंला, आरोबावसो गोदानै सुबुंफोरा जयेन जाफैबावगोन। नोंथांमोना नुनो मोनदों नामा थारैनो घरे साख्रि जानाय बा घरे सोलायनायखौ नुदों नामा? बे एकदम नंखाय। बिथांमोना नंखाय प्रलोभन होनानै नंखाय दौ मोनसे लाबोनानै बिथांमोना जै जादोंमोन बे आरो जेनफिननाया एकदम थार। শেষত আপোনালোক সকলোকে পুনৰবাৰ শ্ৰদ্ধা জনাই মোৰ প্ৰণাম জনাই মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ। ধন্যবাদ। How are you doing?